पर्बतजरानि फाग्लिजरा पार्ट 2 गामियाव थार्मेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएल बहायगोनखौ लानानै रायजो आरो पुलिसनि गेजेराव जानाय दुंहाव थासारिनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बिबुंथि। पलिटिकल लेभेलावनो पाब्लिकजों डिसकासन जानानै बेखौ एमिकेबल सल्युशन खालामनांगौ आं बेखौसो बुङो। पाब्लिकनि कनसार्न आरो एटेनसनखौ लानानैसो खामानिखौ मावनांगौ। पाब्लिकनि कनसार्न आरो पाब्लिकनि सेन्टिमेन्टखौ एटेनसनाव लानानैसो फार्दार खामानिखौ मावनांगौ। जर जुलुम प्रशासनखौ बाहायनानै कुनु खामानिया जाहाथे जाया। जाहाथे जर जुलुम प्रशासनखौ बाहायनानै कुनु खामानिया जाहाथे जाया। बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जोखोम जानाय, सोरनिबा जिउ जोबनाय, कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय ल' एन्ड अर्डार सिचुएसन जानायखौ एबसुआ लुगैया। बेयाव कनफ्लिक्ट जायो, मैया नारा नाथा जादों आरो कुनु कारनाव बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जखम जानाय, सोरनिबा जिउ जोबनाय, कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय, ल' एन्ड अर्डार सिचुएसन जानायखौ एबसुआ लुबैया। आदानि ग्रुपआ बे थार्मेल प्लान्टखौ बबे नीतिनि बबे पलिसिनि आन्दाराव बेखौ गायसननो नागिरदों, बेजों ओनसोलनि मा मुलाम्फा जागोन बेखौ फारफ्रोमबो दिगजों नायबिजिरग्रोनांगोन। आदानि ग्रुप बा बे थार्मेल पावार प्लान्टखौ बबे नीतिनि बबे पलिसिनि आधाराव बेखौ गायसननो नागिरदों, बेजों जोंनि लकेलिटियाव मा मुलाम्फा जागोन, रिक्रुटमेन्टनि मुलाम्फा जागोन, इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन, बे मुलाम्फा दिगखौ जोङो नायबिजिरनांगोन जे बेजों जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन, मा लाब जागोन बेखौ नायबिजिरनांगोन। खेबसेनो गासैबो खोथाखौ खाथां बुंनो हाया। दासान्दि पर्बतजरानि फाग्लिजरा पार्ट 2 गामियाव गासै 3600 बिगा हायाव थार्मेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएल गायसननो नागिरनायखौ लानानै ओनसोलनि रायजोफ्रा सरकारनि सायाव खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। बेखौनो बिथा खालामनानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि माखासे खौरां बिजोङाव बेसेन गोसा बिबुंथि। ना आङो मोननै बाथ्रानि सायाव स्पष्टयै बुंनो सानो। गिबि बाथ्राया जाहैबाय जे पर्बतजरायाव जे फाग्लिजरा होननाय जे मोनसे पार्ट दङ, बे पार्टआव प्राय 3000सो बिगा बे ओनसोलखौ माने थार्मेल पावार प्रजेक्ट बेयाव गायसननो थाखाय एडभान्टेज आसाम सरकारा जि खुंफुंदोंमोन आरो बे खुंनायनि उनाव बे प्लटखौ बा बे एरियाखौ जिहेतु बियो माने PRF बा माने मोनसे हाग्रा ओनसोल आरो बेखौ लानानै आसाम सरकार बिटिआर काउन्सिला बेयाव थार्मेल पावार प्लान्ट बहायनो थाखाय बा गायसननो थाखाय बिथांमोना बेखौ सार्भे खालामदों, बिथांमोना बेखौ एसेसमेन्ट खालामबाय थादों आरो बिनिनो पार्ट हिसाबै गोबां माखासे बेयाव रायजो राजानि जि रिसेन्टमेन्ट, रायजो राजाया बिथांमोननियाव गिनाय दङ, साननाय दङ। जिहेतु आं गावबो भिजिट खालामदोंमोन, माखासे सुबुंखौ आं लोगो हमदों, गासै रायजो राजा पाब्लिकखौ आं लोगो हमनो हायाखै, माखासे दल संगठनजों रायज्लायनानै फैदोंमोन। जि थासारि, बे थासारियाव बिथांमोननियाव बेबायदि साननाय दङमोन। उनाव गोबां राउन्डस अफ सरकारनि डिपार्टमेन्ट, सरकारनि माखासे अफिसार्सफोर दङ, बा नोङो लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट, फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बेयाव रायजो राजा दुलाराय बर' फरायसा आफाद, बे ओनसोलनि गुबुन गुबुन दल संगठन बेयाव सावरायनाय जादों। सावरायनायनि उनाव गोबां माखासे बेयाव मा इम्पेक्ट जागोन, बे हाखौ बेसेबां गुवार लागोन, मा एरियाखौ लागोन, बेफोरखौ सावरायनायनि उनाव जोंनियाव जि तथ्य दङ जे डिपार्टमेन्टआ बा अफिसार लेभेलनि बा नोङो रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो थार्मेल पावार प्लान्ट बहायनो नागिरनाय जि मोनसे बिथांमोननि जि प्रजेक्ट दङ, बिथांमोना बुंदों जे बर' न'खर थानाय बा गामि थानाय, खेथि थानाय, बारि बागान थानाय बे ओनसोलखौ बिथांमोना लाया होननानै बुंदों। नाथाय थेवबो जोंनि आइ आफा रायजो राजाया बेखौ फोथायनो हायाखै, आसस्त जानो हायाखै। दा बेखायनो कुनु कारनाव जर जबस्तियै, जर जुलुमै, फर्स बाहायनानै, पुलिस बा नोङो मिलिटारि बाहायनानै जोंनि जि सिक्सिडुल बा ट्राइबेलनि जि हा बा माने PRFनि हाखौ लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा समर्थन खालामा। आं बे खालिबो बुंबोदों जे थार्मेल पावार प्लान्ट बहायनायनि नामाव कुनु बिनिमयाव जाहाथे न'खरसेबो न'खर थानाय आरो बारि बागान थानाय, खेथि थानाय बे ओनसोला जाहाथे क्षय क्षति जाया, बिनि बादै जि ओनसोल दङ बिनि सायाव बिबेसना खालामनो हायो, बिबेसना खालामनो हायो होननानैसो आं बुंदों। बिनि सायाव जोङो सावरायनो हायो आरो बेयाव रायजो राजानि मतामतखौबो जोंनो नांगोन। दा बेखौ लानानै दान्थे बिदान्थेया गोबां थांबाय आरो मैया आङो जि थासारि नुबाय जे बेयाव माने डिपार्टमेन्टेलि माखासे पुलिस फर्सखौ लानानै बेयाव सार्भे खालामनो थांदोंमोन।
बा सिमा थुनो थांदों आरो बे जाथायखौ लानानै पाब्लिकनियाव मोनसे रिसेन्टमेन्ट पाब्लिकनियाव मोनसे नारा नाथा पुलिस फोर्स आरो बर' रायजो राजानि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जादों बेबायदि कनफ्लिक्टखौ कुनु कारनाव जानाङा आङो बिटिआर काउन्सिल आसाम सरकारखौ खावलायगोन कनफ्लिक्ट आरो दमनजों जाहाथे हा लानायनि प्रक्रिया कुनु कारनाव जाया दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव जों इन्टारभेनसन खालामगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायगोन आरो जों दाबि दैखांगोन जे रायजो राजाजों सावरायनानै रायजो राजानि मुल कनसार्नआ मा रायजो राजाया माखौ गिदों बेयाव इम्पेक्टआ मा जागोन आरो रायजो राजानियाव मा गिनाय दङ बे बाथ्राखौ माने बेनि जि लकेल जायफोरा गामि दङ न'खर दङ बिथांमोनजों सावरायनांगोन मोजाङै आरो सावरायनायनि उनावसो बिनि मोनसे एमिकेबल सल्युशनखौ जों लाबोनांगोन जर जबरदस्ति बेयाव हा लानायनि प्रक्रिया जाया आरो बे कनफ्लिक्टनि थाखाय जाहाथे फार्दार बेयाव ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे जाया बेखौ जोङो मालाबाबो लुबैया दा बेखायनो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ खिन्थु डेभेलपमेन्टनि मुङाव रायजो राजानि हाखौ जाहाथे दखल खालामनाय जाया बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जाथायखौ जों दुखु मोननाय फोरमायदों स्ट्रं जोङो जोंनि रिएक्सनखौ फोरमायदों एमिकेबल डिसकासन जानांगौ आरो रायजो राजाजों प्रपार डिसकासननि उनाव गासै खोथाखौ बुजायनायनि उनावसो फाइनाल डिसिसना जानांगौ जे बे हाखौ बबेखौ लागोन बबेखौ होगोन रायजो राजानि डिसिसना मा दा बे खोथाखौ आं स्पष्ट बुंबाय एबसुआ बिनि सायाव इन्टारभेनसन खालामगोन आसाम सरकार बिटिआर काउन्सिलजों जों रायलायगोन रायलायनायनि उनाव जोङो बे जाथाया जाहाथे आरो फार्दार बे कनफ्लिक्टआ जाहाथे जाया बेखौ जोङो बिनि थाखाय जोङो इनिशिएटिभ लागोन आङो बे जाथायखौ दुखु मोननायखौ आरो फिन फोरमायबावबाय गोजोन्थों ना हा फानना जानाय बा हाखौ सोरनोबा होनाय बे बाथ्राफोरा सावरायनायाव डिसकासनाव गोबां फैयो किन्तु एक्चुएल रियेलिटिया मा आरो आदानि ग्रुप बा बे थार्मेल पावार प्लान्टखौ बबे नीतिनि बबे पलिसिनि आधाराव बेखौ गायसननो नागिरदों बेजों जोंनि लकेलिटियाव मा मुलाम्फा जागोन रिक्रुटमेन्टनि मुलाम्फा जागोन इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन बे मुलाम्फा दिगखौ जोङो नायबिजिरनांगोन जे बेजों जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन मा लाब जागोन बेखौ नायबिजिरनांगोन खेबसेनो गासैबो खोथाखौ खाथां बुंनो हाया किन्तु खोथाया जाहैबाय बे हाया गभर्नमेन्ट लेन्ड खोथाया जाहैबाय बे हाया फरेस्ट लेन्ड नाथाय रायजो राजाफोरा जुग जुग बोसोरनिफ्राय बे हाखौ कनजारभेसन खालामनानै दोनदों बासायनानै दोनदों दखल खालामनानै दोनदों आरो डेफिनेटलि पाब्लिकनियाव जिहेतु मेगननि मोखाङाव जोनोमनि उननिफ्रायनो बे हाखौ रैखा खालामनानै दोननायनि बिथांमोननियावबो अधिकार दङ आरो बिथांमोना बे हाखौ बासायनानै दोनदों दा बिथांमोननियावबो कर्तृत्व दङ जे बे हाखौ जोङो जेरै जि उद्देश्यजों लाखिनानै दोनदों जे जोंनियाव मोजाङै सोंनानै मा उद्देश्यआव बाहायगोन बबे लामाजों लांगोन आरो मा गायसनगोन बिथांमोनाबो बिनि सायाव मिथिनो सोंनो बा बिथांमोननियावबो गिनाय थागोन दा बेखायनो बे खोथाफोरा प्रपारलि जायाखै आरो प्रशासनिक दिगजों जेला खामानिखौ मावो बेयाव माने सिभिल एडमिनिस्ट्रेसन पुलिस एडमिनिस्ट्रेसना खामानिखौ मावो बेयाव पाब्लिकनि सेन्टिमेन्टनि बाथ्राया बारा प्रायरिटियाव फैया बिथांमोना जि गोजौनिफ्राय डाइरेक्सन मोन्दों जि अर्डार मोन्दों अर्डारखौ फल' खालामो आरो अर्डार फल' खालामनो थाङो ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायो बेयाव कनफ्लिक्ट जायो मैया नारा नाथा जादों आरो कुनु कारनाव बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जखम जानाय सोरनिबा जिउ जोबनाय कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय ल' एन्ड अर्डार सिटुएसन जानायखौ एबसुआ लुबैया दा बेखायनो बेयाव गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्टआ प्रपारलि बिथांमोनखौ बुजायनांगोन प्रपारलि बुजायनानै बिनि सायाव फाइनाल डिसिसनखौ पाब्लिकनि कनसार्न आरो पाब्लिकनि सेन्टिमेन्टखौ एटेनसनाव लानानैसो फार्दार खामानिखौ मावनांगौ जाहाथे जर जुलुम प्रशासनखौ बाहायनानै कुनु खामानिया जाहाथे जाया आरो पलिटिकेल लेभेलावनो पाब्लिकजों डिसकासन जानानै बेखौ एमिकेबल सल्युसन खालामनांगौ आं बेखौसो बुङो गोजोन्थों।